गोदान फावखुंगुर आरो गोजाम फावखुंगुर बिथांमोननो चेक राननानै होदों। बिटिआर सोरखारनि बानजायनायाव दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव बाबरिघाट गामिनि गेलेग्रा फोथाराव बिटिआरनि इएम दावबायसा बर' बिथांनि दैदेननायाव गोदान फावखुंगुर आरो गोजाम फावखुंगुर बिथांमोननो एसअपिडिनि गेजेरजों चेक राननानै होदों। बे हाबाफारिनि गेजेरजों बिथाङा बुङोदि गोदोनि सोरखारा बेफोरबायदि सुबिदाखौ होआखैमोन आरो दा गोदान सरकारा बेफोरबादिनो गोबां सुबिदाफोरखौ होबोबाय थादों आरो उनावबो होबाय थागोन होननानै फोरमायथियो। गिबियावनो जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट एबा दा सोलिबाय थानाय जि सोरखार बे सोरखारनिफ्राय जोङो जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय गासै हारिमु सिबियारि बिथांमोननिसिम जों गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय जे दिनै जोंनि बिटिआर सोरखारनि जा अनसुंथाइ होनाय हाबाफारि जोंनि बिटिसिनि माने मावफुं सोद्रोमा एबा इएम बिथां दावबायसा बर' बिथाङा हारिमु बिफाननि बिथाङा मावफुं सोद्रोमा आरो बिथांनि दैदेननायाव आरो बिथांनि नाजानायाव दिनै खैजोनमान फावखुंगुर फावखुंग्रि एबा मेथाइ खनगिरिफोर जायफ्रा हारिमुजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावबोनाय गोदान गोजाम बिथांमोननो एसे अनसुंथाइ होनायनि जा हाबाफारि लादोंमोन दिनै बिनिनो चेकखौ राननाय जादों आरो बेवहाय जोंनि गोदान एबा गोजाम माने आगोलावबो हारिमुनिजों लोब्बा लाखिनानै खामानि मावबोग्रा आर्टिस्टफोर बिथांमोननि मुङै एसे अनसुंथाइ होदों। 20,000 गासै 20 सा जोंनो होनाय जादों आरो 10,000 गासै 40 सानो होनाय जादों। दा दिनै नैबे भेरगावनि सिङाव थानाय ततलापारा भिसिडिसिनि सिङाव थानाय नैबे खावसुमाखा होननाय नैबे जायगायाव लेंहरनानै बिथां इएम दावबायसा बर' बिथाङा रानजेननानै होबाय ओमफ्राय दा जायफ्रा मोनाखै बिथांमोननोबो होनायनि मोनसे थि खालामनाय जादों। जिहेथु आगोलाव बेबायदि हारिमु सिबियारि बिथांमोननो जोङो होनायखौ नुनो मोनाखैमोन। दा नैबे गोदान सोरखारा 2021 आरो 22 एसअपिडि फान्डनिफ्राय बे हारिमु बिफाननिफ्राय बे रां अनसुंथाइखौ बिथांमोननो होनाय जादों। थोजासे नङा, जेसेबांखिनि अनसुंथाइ होदों बे थोजासे नङा, थेवब्लाबो जेसेबांखिनि हायो फान्डआव जेसेबांखिनि फैदों बेखौनो मिलायना होनो थाखाय एसे नाजादों आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव बिटिसि जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय हानायसिम हारिमु सिबियारि बिथांमोननो हेफाजाब होलांगोन आरो जा एसे हायो बेजोंनो बिथांमोननि मोनसे मोननै गावसोरनि हारिमु सिबिनायाव नांगौ जानाय मुवा बेसादखौ लानो हायो बेफोरखौबो हेफाजाब होनो थि खालामनाय जादों। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनै बिटिआरनि हारिमु बिफाननि जे बानजायनायाव नैबे भेरगाव ओनसोलाव जे मोनसे हारिमु सिबियारि बिथांमोननो जे चेक डिस्ट्रिबिउसन होनाय हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आंबो बिनिनो सासे बेनिफिसियारि हिसाबै दिनै जे अनसुंथाइ मोननायखाय आं जोबोद गोजोनदों। आसा खालामदों बेबायदि फैबाय थानाय समाव आर्टिस्टफोरनो बेबायदिनो सोरबा मेथाइ खनगिरि, दामगिरि, मोसागिरि बा महरगिरि बिथांमोननो जाहाथे सरकारा बेबायदि हेफाजाब होलांबाय थायोबा जथेस्थ' जोंनि लाइमोनफोरा उत्सा जागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय बिटिआरनि मानगोनां दावबायसा बर'निसिम साबायखर बावबाय। गोजोन्थों। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावनि सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।